खुलुमबाय, आं प्रिया नार्जारी। गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनो बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हान्जाया बिटिआर सोरखारजों सावरायलायदों। बिटिआर ओनसोल आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मासि लानानै दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों बिटिसि सेक्रेटारियेटनि नैथि फ्ल'राव थानाय सिइएम कनफारेन्स हलाव गुवारै सावरायलायदों। बे सावरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफायो। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै आबुङै सुस्रांनो थांखि लानानै मैयानि बे सावरायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे आफादगिरि खोरोमदावारि, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीआबो बाहागो लानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लाफायो। रायजोआव मिया मुसलमानफोरखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिबाय थानायनि गेजेरावनो फिन आरोबाव चिरांनि बिजनीयाव हरनि खाबुखौ लानानै सिनायहायै दुथां सुबुंफोरा चिरांनि बिजनीनि 1 नं भेटागावनि देवकुपाराव गला गला पस्टार थाबनानै गालांदों। बे पस्टाराव लिरनानै गालांनाय बादिब्ला असमिया आरो हिन्दु सुबुंफोरनि दादागिरिया सोलिनाय नङा। हिन्दु मुर्दाबाद, मिया जिन्दाबाद आरो मियानि सायाव इनाय खालामोब्ला आसामाव गोजोनै थानो होआ। मियायाल' जिनाहारि खालामा, हिन्दु सुबुंफोराबो जिनाहारि खालामो। सिनायहायै दुथां सुबुंफोरा हरनि खाबुखौ लानानै बेबादि पस्टारफोरखौ थाबनानै गालांदों। बे पस्टारखौ नुनायनि उनाव पुलिस बिफाना बे पस्टार थाबनाय जायगायाव थांनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो। उदालगुरि जिल्ला माजबाद पुलिसा थांनाय समबारनि सोरांसि समाव सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों गोबां बिबांनि गासै 84 केजि गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। थारैनो बेफोरबादि सुबुंफोरा गाज्रि मुवा बेसादनि फालांगि खालामनायखौ खम खालामनायनि सोलायै उल्थायै बांलांगासिनोसो दङ। जायनि जाहोनाव आथिखालनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा बेफोरबादि गाज्रि मुवा बेसादखौ बाहायनानै गाज्रिसिन जालांनो हमदों। बेफोरबादि गाज्रि मुवा बेसाद फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों सिग्रोमबाय थानायनि गेजेरावबो खायसे दुथां सुबुंफोरा खमायनो नाजायाखै। मिथिनो हानाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपुलाव थानाय 23 नं एसएसबि जवाननि हान्जाया आसाम अरुणाचल सिमना ओनसोलनि निजोरा सेन्टारनि साखाथिनि हाग्रायाव सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर गान्जाफोरखौ आरो सानै फालांगिरिखौबो हमनो हायो। हमजानाय सानै फालांगिरिखौ उदालगुरि जिल्ला निजोरा गामिनि दीपक गवाला आरो गुबुन सासेखौ आदर्श बाहादुर गामिनि खाथि मान्दारगुरि गामिनि धरनीधर ब्रह्म होननानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसे हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ हाथाइनि बेसेनाव गासै 42 लाख रां जागोन होननानै पुलिस बिफाना मिथिहोदों। बोथोर बिगियान बिफान एबा सुंद'यै आइएमडिआ गुवाहाटि नोगोरमायाव गोबां रोजा अखा हानायनि सांग्रांथि होदों। आइएमडिआ मिथिहोनाय बादिब्ला गोबां अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटि आरो दिसपुर बेंखनाव थानाय आरो गुवाहाटिनि साखाथि खाथि-खाला गुबुन गुबुन जायगाफोरावबो गोहोम गोग्लैनो हागौ होननानै मिथिहोदों। बेनि थाखायनो जायगानि थागिबि सुबुंफोरखौ दै लोमसावनाय आरो हा गिसिखाथाव जायगानिफ्राय जानगाराव थानो थाखाय सांग्रांथि होदों। गोबां बिबांनि रोजा अखा हानायनि जाहोनाव अन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव गोबां खहा जादों। तेलेंगानायाव दैबानाजों गासै सा 16 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो अन्ध्र प्रदेशआवबो सा 19 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों। अन्ध्र प्रदेशनि गुबुन गुबुन जायगाफ्राव अखा हाबावनायनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। तेलेंगानानि गिबि मन्थ्रिया दैबानाजों खहा जानायखौ 5,000 कौटि रां हमदांदों आरो मिरुनिफ्राय हेफाजाब खालामनो 2,000 कौटि रां मदद होनो थाखायबो खावलायदों गिबि मन्थ्रिया। बेजों लोगोसे हादोरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ दैबाना जानायखौ नायगिदिंहोनायजों लोगोसेनो दैबानाजों खहा जानांनाय नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों। बे दैबानानि जाहोनाव गासै सा 5 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दङ। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।